बैसागु बोथोरनि गासैनिसिम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। देग्लाय जोङो कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा थामथि बोसोरनि थाखाय थामथि खेब जोङो बैसागु फोरबो बादायलायनाय मोनसे हाबाफारि लानाय जादों। दा बे हाबाफारिखौ जोङो दिनै 16 एप्रिल खालि लांहिननि पामगाव हायार सेकेन्डारिनि गेलेग्रा फोथाराव जोङो बेखौ हाबाफारिखौ खुंनाय जादों। दा बेवहाय जोङो गोबां बेबादि हाबाफारि लानाय जादों। सिगाङाव जोङो फुंनि बाहागोआव जोंनि आफादनि फिरफिलाखौ बिरहोग्रोनाय जाबाय। बिनि उनाव जोङो उन्दैफ्रा गेदेरखौ मान होनाय आरो गेदेरफ्रा उन्दैनो बोर होनाय बेबादि हाबाफारिखौ खोब गाजा गोमजायै बेखौ हाबाफारिखौ लादों। आरो बेवहाय गोबां जोंनि बर' फ्रन्टेल अर्गेनाइजेसननि गासै दैदेनगिरिफ्रानो बाहागो लादों। दा मोनसे खोब रंजाथाव गोजोनथाव मोनसे परिबेस जादों। दा जोङो बिनि गेजेरजों जों अनलायनायखौ जों मोनसे मोननो हादों, मोनसे परिबेस सृष्टि खालामनो हादों। दा बेवहाय जोङो माखासे हाबाफारिया बेनो, जोङो हारिमु बिथिङाव बा आबादारि बिथिङाव जायफोर सिगाङाव बान्था मोनबोबाय बा मुं खामायबोबाय जोंनि कार्बि आंलं जिल्लानि जानानै, दा बिथांमोनखौबो जोंहा फुलमणि नार्जारि बेखौ हारिमु बिथिङाव बिथाङा इतिमध्य एसे सिगाङाव कामिनी कुमार नार्जारि मोनसे बान्थाखौ मोनखांबायमोन। दा बेखौ जों कार्बि आंलंआ देग्लाय बरायनाय जाबाय नैबे बैसागु बोथोरनि समावनो। आरो लोगोसे गोबाव समनिफ्राय आबादनि बिथिङाव खोब बैगानिक पद्धतिजों मावबोनाय आरो जोंनो आबादखौ बोरै मावनांगौ बेखौ मोनसे सिगांग्रो बे बिथाङा बे आदबफोरखौ बैगानिक जिथु आदब बेफोरखौ जोंनि सिगाङाव लाबोनानै खोन्थाफैदों। आरो बे बिथाङानो जाहैबाय जोंनि जमिनगाव गामिनि लांहिननिनो गपिन खाख्लारि। बिथांखौबो जोङो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों मान बावबाय। आरो लोगोसे जोंनि बर'नि गेजेराव जायफोर मोनसे समाव आन्दलनजों जड़ित जानानै गोबां खामानिखौ मावबोबाय, खिन्थु बिथांमोना दासिम एसे जिरायनानै थाथ'बाय, नोरजिया देहा जिहेतु। दा बिथांमोनखौबो जोङो लिंहरदों। जोङो 6 जन लिंहरदोंमोन, बेनि बिथोराव सासेया फैनो हायाखै, बेखौ लादों। आरो बेजों लोगोसे जोंहा दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवगिरि हिसाबै जोङो जोंनिनो कार्बि आंलं जिल्ला अट'नमास काउन्सिलनि मानगोनां EM बिलिमोहन खाख्लारि बिथांखौबो जोङो मोननो हादों बेखेवगिरि हिसाबै। आरो बिनि गेजेरावनो जोङो बैसागुनि सोमोन्दै बुंफोरनो थाखाय जोङो सासे बुंथिगिरि हिसाबै लाबोनाय जादों। दा बिथाङानो जाहैबाय जोंहा आगुनि साहित्य सभानि कार्बि आंलं जिल्ला साहित्य सभानि आफादगिरि अरबिन्द उजिर। बिथांखौबो जोङो बिबुंथि लाखिहोबाय। बिथाङाबो मोजां बाथ्राफोरखौ बुंनानै जोंनि सिगाङाव खोनासंहोबाय। दा जोङो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो गोबां मोसानाय, जेरै दोरोङारि संनाय खावनाय, बिनि सायावबो जोङो बादायलायनाय लादों। आरो देमसि मोसानाय, बैसागु हान्जा मोसानाय आरो लोगोसे रोजाबनाय, बेफोर हाबाफारिखौबो जों लादों। दा बादायनाया सोलिगासिनो दङ, जथेस्थ' मोजां जादों। गामाखालि बोसोरनिफ्राय देग्लायनि हान्जाया एसेबाबो बांदों। दा जोंनि थाखाय बे गोजोनथाव बाथ्रा। दा जोङो मोनसे खोथाखौ सिन्था खालामदों, आजिखालि जोङो नुनो मोनो जे माखासे स्टेज प्रग्राम बेबादिखौ जों लाबाय थानाय नुदों। खिन्थु जोङो जिल्ला हारिमु आफादा मोनसे बेतिक्रम मोनसे हाबाफारि हिसाबै जोङो खम बाजेटजों जोङो बोरै बे हाबाफारिखौ जों खुंनो हायो बेखौ नायदों। आरो दा जोङो गोबां फैसा गारनानै बेबादि हाबाफारि खुङालासिनो जोङो लांदां फोथारावनो जेबो जौसां गैयालासिनो, जेबो पेन्डेल गैयालासिनो जों बोरै खुंलांनो हायो, दा बेखौ नायनानै जोङो साननि बाहागोआवनो जों बेखौ खुंफुंनायनि बेब'स्थाखौ जों लादों। आरो जों बेखौबो सिन्था खालामदों जाहाथे बे हरनि समफ्राव
माखासे जुब उशृंखलता बेफोरखौ जाहाथे होबथानो हायो मानोना हरनि समाव जायै लोङै बा माखासे सेंग्रा हान्जानि सिख्ला हान्जानि गथ'फ्रा माखासे मावथावै खामानिफोरखौ मावो दा बे हिसाबै जोङो साननि बाहागोआवनो जों फोजोबनानै बेखौ मोनसे आब्रुथिनि गेजेरजों बेखौ फोजोबनायनि बेबस्थाखौ लादों आरो जोङो बेहाय जेसेबां दामनाय देनाय बेफोरखौ गावनि असे दामग्रा दामजुजोंनो बेखौ दामनानै मोसानायनि हाबाफारिखौ जों लादों बेहाय माने आर्टिफिशियेलखौनो माने दामनायनि बेबस्थाखौ जों लायाखै बेजों जों बादाय होनायनि बेबस्थाखौ जों दोनाखै बेनिखायनो जों बयखौबो रायजो राजाखौ बयखौबो खावलायदों जाहाथे उननि समाव बादायारिफ्रा जाहाथे बयबो बिदिनो गावनि दोरोङारि दामजुफोरखौ लानानै बेबायदिनो बादायलायो आरो थिग बिदिनो जोङो जि जोंनि दोरोङारि संनाय खावनायनि जितु बादायनाय दा बे बादायनायखौबो जोङो माखासे जोङो गोदोनिफ्राय जों जितु माने जाबोबाय थादों गोथाव दा बेखौबो जोङो बादायलायनाय महराव जों बेखौ लाबोदों दा बेवहाय जोङो एसे गोबाङैनो मोनदों जोङो बादायारिफोरखौबो दा बेखौ एसे सिगाङाव सायख'नाय जाखाबायबो दा रिजाल्टखौ दसे उनाव होगोन दा जोङो बेवहाय जोङो अनलाजों दाउजों लादों मोनथाम आइटेम दङ अनलाजों दाउजों आरो मोनसेया नारजिजों आरो अमाजों आरो मोनसेया थास' बिसंजों आरो नाफामजों दा बेबादि मोनथाम आइटेमखौ जों लादों दा बेनि गेजेरजों गोबां संग्रा खावग्राया इन्टारेस्टेड माने हेफाजाब होदों बेखौनो माने आङो साननाय मथे देग्लायना जोबोद माने जाफुंसार जादों बेखौ आङो नुनो मोनदों आरो दा आङो बयनिसिमबो आंनि गोरबोनिफ्राय आरो जोबथारनायाव खेबसे गोजोन हामलायथिखौ बावहरनानै दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।